गासै बर' रायजो राजाफोरखौ खुलुमहरदों बिथांमोनखौ आं गोसो गुरैयै खावलायहरदों बिथांमोना अधर्ज जानाङा जिथुनिखि दाखालि 27 जानुवारियाव जानानै थांनाय जिथुनिखि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियाव आखरे आखरे लिरनाय दङ बेनिखायनो आं बिथांमोनखौ अधर्ज दाजाथों बेखौनो आं गोसो गुरैयै खावलायहरदों बिथांमोननि गासैबो दफाफोरा जाफुंजोबगोन जेरै बड' कछारी काउन्सिल ससाइटि अट'नमास ससाइटिया जाखांनायनि उनावनो मोनसे कमिसन जगोन बे कमिसन जनायनि उनाव बिश्वनाथ आरो सनितपुरा इनक्लुसन जागोन बेखौ बयबो मिथिगौ आरो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा आबसुजों थानानै आबसुखौ मदद होनानै माखासे बेफोर खामानियाव मदद होलायनानै खामानिखौ मावलांनो थाखाय आं गुरैयै खावलायहरदों मानो होनबा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै ब्लान्डार पलिटिक्स खालामदों जे बे सुक्तिया दाखालिनि बाजेटआवनो जानानै थांनांगौमोन दिनै चन्दन ब्रह्मआ साइन होआखै दिनै खमथापुर अट'नमास काउन्सिला जानानै थांबाय दिनै बड' कछारी वेलफेयार काउन्सिला जानानै थाङासै बिथाङा ब्लान्डार पलिटिक्स गेलेदों आरो बर'फोरखौ बिमा गदायनि फिसा बायदि नायहरदों बे जोबोर गोरोन्थि जादों आरो सनितपुरनि बिश्वनाथनि आरो गासैबो आसामनि बर' रायजो राजाफोरखौ आं मेसेज होनो सानदों जे बिथांमोना जेबो अधर्ज जानांगौनि खोथा गैया बे जाफुंगोन आरो सनितपुर बिश्वनाथ बिथांमोना इनक्लुसन जागोन आरो बे गासैबो खामानिया जाफुंसारगोन अख्रां गावस्रागोन सोरगोनिफ्राय बिबारा सिरिगोन एसेनोसै चेरिटेबल ट्रास्टखौ जों गठन खालामबाय बे ट्रास्टआव बिथां खरगेश्वर बिथाङा आफादगिरि जागोन आरो बिथां दैमुआ नेहाथारि जागोन आरो बिथां माइमा राजा बिथाङा ट्रेजारार जागोन आरो जों प्राणेश्वर स्वर्गियारि आरो आं अनिल मोसाहारिया जों लिगेल एडभाइजार जानानै थागोन आरो बे ट्रास्टनि थांखियानो जाहैबाय जोङो माखासे बिटिआर सरकाराथ' फैखासिगोन जोङो माखासे रायजो राजानि ससियेल खामानि मावलांनो जों आखायाव लादों जेरैहाय गोबां खामानि दं जोंनि गेजेराव गोरिब गुन्द्राफोर दं बिसोरखौ नायस'ना जायफ्रा प्रसेस रोङा बिसोरनो जों दौनानैबाबो होनांगन आन्दलनाव गोरिब गुन्द्रायासो ओंखारबोयो बेफोरखौ नायसननांगोन दिनै जोंनि बे बिटिआर हालामावनो हाजो जिं जिं गोबां दैनि आंखाल जायो मोनसे समाव बेयाव मोसौ मोसा थैलाङो दाउ अमा थैलाङो बेफोराव जों मोनसे वाटार हार्भेस्टिं टेंक बानायनांगोन माखासे गोबां खामानि दं बेनिफ्राय वार्ल्ड बेंकनिफ्राय एफरेस्टेसनाव गोबां थाखा हरो एसियान डेभेलपमेन्ट बेंकआबो गोबां थाखा हरो बेफोराव जों माखासे अनसुंथाइ लानानै जों माखासे बे बिटिआरखौ ग्रिन खालामनो जों माखासे वाइल्ड लाइफ सेंचुरि दं आरो माखासे बे एफरेस्टेसन खालामनो जों दिनै बेफोर एजेन्डाखौ जों लादों बेनिखायनो आङो गासैबो जोंनि लोगोफोरखौ खावलायदों गासैबो मदद होलायगोन बेनो आरो दा बिथांमोनखौनो हाग्रामा महिलारिया बिथांमोनखौ लानानै मोनसे राजनिति गेलेनो नागिरो माने आंखाला जोंनि गेजेराव बारा बेनिखायनो सोरबा 500 थाखा 1000 थाखा होनानै बिथांमोना प्रलबन होगासिनो दङ खिन्थु दिनै आं नुनो मोन्दों जिथुनिखि रायजो राजानि जिथुनिखि सुनामि जिथुनिखि रायजो राजानि ढौ बे ढौआ बेलेग धरननि जादों थारमाने बिथांमोना ओरैबायदि खालामदों दायो जे जेनेबा गामि बा गावनि समस्थियाव मोनायावसो बिसोर केम्पेनिं खालामो मोनायाव हाबनानै न'खर हाबनानै फैसा रानदों फैसा राननानै बिसोरो मबाइलाव हिसाब खालामदों केलकुलेटार बुयो जे उमुकनो जों बेसेबां फैसा होखो उमुक फैसा राननाया साबेसे जाखो बेखौ हिसाब खालामदों बिसोरो हिसाब खालामनानै बिसोर केलकुलेटार बुगासिनो दं जोंनिया 12,000 जाबाय 13,000 जाबाय होननानै बिसोर माबादों खिन्थु बे असम्भब मानो होनबा दिनैनि दिनाव बयनिबो गामियाव सासेबाबो मेट्रिक पासबाबो दं स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना दिनै बुजायदों गामि हाबदों आरो बिथांमोननि आखलखौ मुगैदों मानो होनबा बिथांमोना जाबायदि मावनांगौमोन जाबायदि सिस्टेमजों थांनांगौमोन जाबायदि सिरियाल प्लेनिं खालामनांगौ जाबायदि प्लेनिं खालामनानै खामानि मावलांनांगौमोन रायजो राजानि बेफोर सिस्टेम मोनसेबो गैया बिसोरनाव दिनै बिसोरो गोदान सेंग्राफोरखौ लानानै बेदर एवदों जुमाय बायदों माने फ्लेग खाहोदों बेफोर मा एक्टिभिटि बेलाय बेथ' जघन्य जादों जेनेबा हमना ला दायो बिसोरा मानसियानो गैला बै सनितपुरनिफ्राय लाबोदों दाखालि बाथासिफोरनिफ्राय लाबोदों बेनिफ्राय धनस्रीनिफ्राय लांदों भैरबकुन्दनिफ्राय लांदों हरिसिंगानिफ्राय लांदों लांनानै मानसिया जमा जाहैबाय जमा जानानैथ' मेजरिटि नुबाय हाग्रामानि माबाखौ गरमखौ दादागिरिखौ नायदो आरो माबा बा
মই खुनतु समस्थित हारिब मैं बिसारि पोवा नाय जेब्ला इलेक्शना जागोन होमबासो गम मोनगोन बे बेटाया